खुलुमबाय बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। दानो बे समाव आं दंफैयो जोंनि क'क्राझार सहरनि जेनाखि रेलवे स्टेशनावहाय माखासे गोनां खामानिनि थाखाय आङो डिमापुराव थांगोन। बिजनेसनि जेनाखि गानग्रा जोमग्रा हलसेलावहाय पारचेस खालामनो थाखाय आं डिमापुर दावबायगोन। दा दिनै बे बेलासि समाव आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे सोरबाफोर बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफ्रा फालांगि खालामो बिथांमोना जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों माल लायनाय एबा जि लायनायफ्राव जायफोर गलादारिफोर बिथांमोननो एसेबाबो बेबायदि बिथांमोननि थाखाय गोनांथि जागोन आं होननानै सानो। बेनिखायनो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांदो। आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजागोन। दानो आं दंफैयो क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय नायनो हागोन नोंथांमोना। जोंनि ट्रेना जाहैबाय 6:30 सफैगोन। आङो गाबोन फुंनि सोरांसि 4:30 डिमापुराव सहैगोन। बिनि उनाव आं माखासे रेस्ट लानायनि गेजेरजों बिनि उनाव आङो जेनाखि हलसेलार बे हलसेलारफोरनि गलायाव हाबहैगोन। नोंथांमोना जाहाथे डिमापुराव लायनो गोसो दङब्ला बेबायदिनो आंनि कमेन्टआवबो बुंहरनो हागोन माब्रै रेटफ्रा। आरो जे सना बे सना हिन्जावफोर गानग्रा जाय हिन्जावसाफोर गानग्रा सना बर' आइजोफोर गानग्रा सना बेबो गोबां बिबांनि मोनो डिमापुरावहाय। नोंथांमोना आं बेखौबो देखायनो नोंथांमोननि सिगाङाव नाजागोन जाहाथे नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांदो जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेबायदिनो बे फालांगि खालामनायाव आवगायनो हायो आरो जोङो बेबायदिनो मोजांथारै गाव गावनि फालांगिखौ स्टेन्ड खालामलांनो हायो। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों आंनि बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आं खावलायो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय था। बाखि बेबायदि गोजान गोजान जायगायाव जे पारचेस खालामो मालफोरा बेफोरखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आंनि भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय था। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायो बर' हारि हिसाबै। आरो बे आंनि बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालामनानै हो। एसेखिनि गोजोन्थों।